लावगि सिखारदो दे मानो एफा गोसा खारनांगौ जाखो नोंखौ दिनै लोगो मोननानै मोसौ गारियाव गाखोनाय बायदि आराम मोनलाय नोंगौ नामा न'नि मादा नों आंखौ गारना बहा थाङामोन आं गारनानै थाङाखैथ' बेंगलरावसो दाउ बयलार दानो दंमोन आया बहा गोमाखो लावगि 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 ओइ ननिमा सिखारदो दाबो सिखारनो रोंला बियो बे बिमा बुरिफोरजों सान्तियानो गैला एसेबां मोजां सिमां नुनायफोराव नोमफाया हालेव हैदो थां बोरमाखौ लाना थां hey आं हायालै मा जाबावगोन बे गथ'जों आं गामि बेरायहैनि खालि बेरायनायानोसै खामानि दामानियावथ' उदायला मा जाबावगोन बे फिसा सासेजों नाम्बार 1 थिफुदला जागोन आं मबाइलानो लावबायसैलै आंना दासो सोलिगासिनो दं र' आं शेयार लाना फैनि फै जिरे दुरलाय सेन्टारावसो बेरायहैनांगौ माबा लायगौमोन नामा सेकेन्ड पेपार गैलालै आंना थाबायनो बादलै आंखौ आइडिया बोरायनि केटिएमखौनो लांनांगोन र' लायनि फैदो ओइ ननेमा र' अ हासुं गारलिमोनसो माथो बहा थांनो ओंखारदों जों दुरलाय सेन्टाराव थांनायाव खरबोदोंमोनलै अ जोंबो बेयावनो थांनो ओंखारदों फैदो आफानि केटिएमआनो जाबदो गान्दे नों गोरलैसिन सिगां गाखो दे आंहासो गावदांखौ नुगोन है फावदुर ओइ फावदुर फैदोहाय थाबनो थांगासिनो
है मा खालामोब्रा बे बोथोरफोरजोंलाय अखा हराबो गानो रोंला थ' हासुं हासुं दंना गैयाब्रा अ टेमा आरो न'नि माथो फै जरा फै जिराय मा खालामगासिनो मा खालामनोब्रा गोदाव सोराव दंलाबायो थौ बिलियन ओंखारसो गारदों माथो जुंबुरांनि मैया माथो गानलेबोना दाननानै 1 कुइन्टेल गाहाम मोनदोंनो बा नों मरगौ थौ अबस्था लाथौ बस्थाफोरलाय बहा थाखोब्रा आं नारें लाबोफादोंमोन थौ खाजि जाहैनोसै थौ लासै आदि ओ फाग्लाफोर मा जाखो आदि दासो शान्ति आया ओइ नायनाय मासेबो गैया माथो थौ थांसै थौ माथो फदर मोनसो थलाय थांनि मा खालामदों ब्रा ना गुरनो फैदोंमोन नाखौनो मोनासै नारें लाबोफादोंमोन बेखौनो खाजि जादों दे जोंबो जानोसै बै सिकुटिमोननि थाइजौ खाजि जानानै दै एग्लुनाय बायदि एग्लुङाथ' आया न'नि मावखौ मा जाखो मानो खारखो मिथिया थ' थांसै टेमा थादों नोंसा जाबावगोन बे नारि आथिफोरजों जेराव थाङो बेयावनो खालि गोखै जानाय
आंखौसो सान्ति होथारला बिसोरो